दिनै नब'देहेरायाव सनाथि मायथाइनि नैबे फोरबोआ थारैनो आंनि मेगनाव, आंनि नोजोराव जोबोद समायना, जोबोद नायनो गोनां जादों। बेवहाय दिनै आङो दिनैनि हारिमु मोनाबिलिखौ बा देंखो मोनाबिलिखौ बेखेवनो मोननानै बा मोनगोनखाय जोबोद खुसि मोनदों। थारैनो बे खाबु होनायनि थाखाय बे खुंफुं आफादनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ गिबियावनो बावखानाय जाहैबाय। थारैनो जोबोद मोजां जादों। खाथि खालानि जाय बिथांमोना फैनो गोसो, बिथांमोना नैबेयाव फैनानै खनसे नायफैयोब्ला जानो हागौ गोजोननायबो मोनगोन। आरो जोंहा फोथायनाय दङ, नैबे गणेश मन्दिराव जुदि जाय बिथांमोना गावनि गोसोनि लुबैनायखौ, हास्थायनायखौ बुंनानै लायो, गोबां रायजोफोरा बुंदों, बेवहाय बुंनानै जुदि लायोब्ला गावनि साननायखौ मोनफुङो होननानै जायगानि मानसिफोरा जोंनि सिगाङाव बुंनाय फोथायनाय दङ। नेक्स्ट इयारनि थाखाय बा 2024 आरो 25 मायथाइनि थाखाय आं मोनसे ससियेल आरो रमान्टिक सावथुन लिरनानै दोनदों। बेखौ जाम्बि प्रडाक्टसा दिहुननाय जागोन सनितपुरनिफ्राय। बे फिल्मनि मुङानो जाहैबाय गोसोआ बोराया। बेयाव समाजनि जाफ्लेबाय थानाय फिसा फिसा जाथायफोरखौ नोजोर बोनानै बेखौ माबोरै फोसाबनो हागोन, बेनिफ्राय जों माबोरै गोजानाव थानो हागोन, बेखौ नोजोर बोनानै बे फिल्मखौ लिरनाय जादों। जानो हागौ रायजोफोरा नायनानै गोजोननाय मोनगोन आरो माबा मोनसे सोलोंनो हागोनखा फोथायनाय दङ। बेवहाय ओरैनो मोननैसो फाव दङ। जि आं सिगाङाव बुंबोनाय, रायजोफोरखौ नायफैनो होफैनाय, नायफैबा मोजां जायो। बेयो जाबाय बे आंनि गोसोनि बाथ्रा बा रायजोनि खावलायनाय। नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय, जोंहा एसएलसि एबा मेट्रिक एग्जामबो सोलिबाय दङ, गुबुन फारसेथिं हायार सेकेण्डारिबो सोलिबाय दं आरो ओइचएस डिग्रिसिम फार्स्ट सेमिस्टारनिबो एग्जाम सोलिबाय दङ। बेनि थाखायनो जानो हागौ नैबे खुंफुं आफादा गोसो बायदि साउन्डखौ दामनो हायाखै, खमायनानै दामनो गोनां जादों, साउन्ड सिस्टेमखौ एसे खम खालामनो गोनां जादों। नोंथांनि अनजालि बिसिखौ लाबोफायाखै नामा फुजायाव? अनजालि बिसिया दङ, मबावबा खारनानै दं, इयो गिदिंबाय दङ। दा रायजोफोरखौ आं नैबेखौ दुखु, आंनिफ्राय दुखु फोरमायगोन। एग्जाम सोलिदोंबाबो बिथांमोननि फुजायाबो सोलिबाय दङ। न'खर खाथिना एसे खस्थ' मोनसिगोन। अब्लाबो बिथांमोना सनाथि मायथाइ फोरबो हिसाबै फालिनांगौथार हिसाबै फालिनाय जाहैबाय। जानो हागौ बिथांमोना बिनि थाखाय गावसोरबो एसे दुखु मोननायखौ आंनि सिगाङाव फोरमायदों। अब्लाबो बिनि गेजेरावनो जाफुंलांथोंसै, आंनि गोसोनिफ्राय बे।